เด็กผู้ไรเด็กอาผู้เลขาผู้ไรเด็กเย้าเลขาผู้ราเรื่องเบอร์ละผู้นี้ยาเบอร์ละมันกันได้มาชวนกูนี่ยังกูสู้ละ그날에 운둔한 타봐요. 운둔한이 타봐대 다니야 비마야 이제 북한인이 산수라 쓰는 자야를 이제 니산한 거야 나. 너희 비파 맞아 마바 살라는 바이도 술바이 아니라 말에 술이라는 거 키티엠바이 아니고 마음이 그만해야 그냥 순이랴마 키티엠 흐른방 키티엠 흐그 이라 부다자마는 하그는 본도구 브로가니 살라는 바이바이 아니고 라고 거미 티파이나 내는 마프리카 내는 기딩 진가 신을 바이크 라나니 ऐसे दाम के सारी बाइक लावाई मोबाइल लावाई सोलिया मोबाइल में की बाइक मानसिनी लुबैनाया तो जोबनो थाङा बाइक मोनबाय मोबाइल मोनबाय ओमफ्राय आरो मोनसे अभाब जाबाय थायो जे मोनसे बाइक सलायबाथाय आंहा गोलाव सासे थानाय हांदोंमोन दानिया बाइकआबो दाम गोसा मोबाइलआबो दाम गोसा सिख्लाफ्राथ' गोसोथोनायनि आंखाल जाखाला सिख्लाफ्राबो बेखौनो नागिरखायो नालाय बाइकनि दाम गोसा मबाइलाबो दाम गोसा मोनबाय नालाय ओइ माबा आमायसो जलगबनि फिसाफ्रा गोसोथोलायबाय सिख्लाखौ खिबुनाव लानानै गिदिंथिंगासिनो बाव मेट्रिक फरिखा लिरनो सिथुद्दा जोंनिया थासारिया बेबायदि जायो नङा होमबा दा ओंखायनो आं बुंनो फिसाफोरखौथ' जों बिमा बिफाया बयबो अनो नङा होमबा मानो अना जानो गावनिख्रुइबो बांसिन अनो जोङो जोंनि फिसाफोरखौ नाथाय बेबायदि होननानै जोंनि अननाया जाहाथे फिसाफोरनि थाखाय बिस जाया जों बेयावबो नोजोर होनांगोन जोंनि अननायजोंनो जोंनि गथ'फ्रा जाहाथे गाज्रि जाया जों बेखौ नोजोर होनांगोन मानोना जोंनि फिसाया सासेल' जोंनि फिसाया जुदि सासेल'बा बे सासेयानो माबा मोनसे जाथारनांगोन बे सासेयानो गुनि गियानि मानसि जाथारनांगोन बेनो लेखा गोरोंबो जानांगोन बेनो साख्रिबो लानांगोन बेनो इयुनाव न'खरखौ हमथानानै लाखिनांगोन सासेल' फिसा नालाय नाथाय बे सासे फिसायानो जुदि गाज्रि जायोब्ला जौ फाग्ला जायोब्ला ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला बाइकनि फाग्ला जायोब्ला हिन्जावनि फाग्ला जायोब्ला बे न'खरावथ' फिनिश नंगौना नङा न'खराव बिमा बिफा थाबाय फिसा हौवा सासे थाबाय फिसाला सासे फिसाजोंथ' बिलाइ हरगोन बिमा बिफा आरो फिसाला बे फिसालायानो जुदि गाज्रि जायोब्ला बे न'खरा बहा थागोन दा थागोनसो बे न'खरा बिमा बिफा थैनानै थांगोन बिमा बिफा थैनायनि सिगांथ' बे गथ'आ गावनो थैखागोन बेखौ जों नुबाय दं दा ओंखायनो जोङो सांग्रां जानांगोन जों बिमा बिफा सांग्रां जानांगोन जों बिमा बिफायासो सांग्रां जाग्रोनांगोन जोंनि फिसाफोरखौ जोङो मोजां खालामनो गोनांबा जों दिनै बुंबाल' जानाय नङा बे गथ'आ ड्राग्स जाग्रा जाबाय बे गथ'आ जौ लोंग्रा जाबाय बे गथ'आ गाज्रि जाबाय मानो जाखो गोरोन्थिया जोंहा बहा थालांखो दाया सोरनि जों बेखौबो बिजिरनो नांगोन मिथिबाय दा ओंखायनो आङो गार्जेन नोंथांमोनखौ बुंदोंमोन जोंनि गथ'फ्रा मोजां जानो गोनांबा जोंनि फिसाफोरखौ जों मोजां खालामनो गोनांबा जोंहा बिमा बिफाया गोबां दायित्व थागोन आरो बे दायित्वआ जेबो गिदिर नङा नों सासे बिमा नों सासे बिफा बिमा बिफा जानानै गावनि दायित्वखौल' पालन खालाम दायित्वआ मा नोंनिया गथ'आ बहा थांदों सोरजों लोगो जाहैदों मा खालामहैदों बेखौ जों जेब्लाबो नोजोर होनांगोन गथ'आ लेखा फरायदोंना फरायाखै फरायनायाथ' फरायदों मा फरायदों फुङाव मा फरायदों बेलासियाव मा फरायदों मोनायाव मा फरायदों जों बेखौ नोजोर होनो हानांगोन आरो बेखिनि दायित्वखौ जोङो पालन खालामब्लानो जोंनि फिसाफोरखौ जोङो
मोजां खालामनो हागोन आरो बिसोरखौ माबा मोनसे जानायनिफ्राय रावबो हमथानो हानाय नङा। नाथाय जोंनि बिमा बिफाया जुदि सिन्था खालामोब्ला, जोंनि बिमा बिफाया जुदि सानोब्ला मा जायो जाथों? आं दहाय होननाय बायदि जोंनि फिसालाया बहा लेखा रोङो, जोंनि फिसालाया बहा डक्टर जानो, जोंनि फिसालाया बहा इन्जिनियार जानो, देरसान्दि थांलाय फैलाय खालामदोंसै स्कुलाव, जोंनि साननाया जुदि बेहायनो थायोब्ला जोंनि गथ'आ मालाबाबो मोजां जानाय नङा, जोंनि फिसाया मालाबाबो मोजां जानाय नङा, नोंथांमोननि न'खराव जोंनि गामियाव मालाबाबो सोलायनाय फैनाय नङा। जोंनि फिसाफोरनि सोलोंथायासो, जोंनि फिसाफोरनि दा क्वालिटि एजुकेसन आखल आखुआसो जोंनि न'खराव जोंनि गामियाव सोलायनायखौ लाबोनो हागोन। दा बेखायनो जों गार्जेन बिथांमोना साफ्रोमबो सांग्रां जानांगोन, गावबा गावनि गथ'खौ जोङो मोजाङै जोथोन लानो नांगोन। दा आं दहाय बुंनाय बायदि दा जोंनियाव गोबांनियावनो बिमा बिफाफोरनियाव मा बे आत्मबिश्वासा गैया, बे सेल्फ कनफिडेन्सआ गैया, गावनि सायाव फोथायनाया गैया आरो बेयो बांसिनै जोंनि बर'फोरनियावनो। जोंनि बर' मानसिफोरनियाव मा गावनि सायाव फोथायनाया बिराद खम। मिथिबाय? मुसलमानफोर बायदि जानो नांगौ। मिथिबाय? मुस्लिमफ्रा ओरैबायदि कनफिडेन्ट, मुसलमानफ्रा ओरैबायदि कनफिडेन्ट, नैबे जायगायाव गाबोन सोरबा सासे मानसियाबो न' लुनानै थाफैनायनि बे कनफिडेन्स दङ, आत्मबिश्वास दङ। नाथाय जोङो मा बर'फ्रा माथो मुसलमाना बारायबाय थाबायलै बेवहाय थाजाला होननानै गारनानै खारो। मुस्लिम मानसिया मा जोंनाव ओरैबायदि कनफिडेन्स गैया, खिन्थु मुस्लिमफोरा मा दानो होनबानो थबस' दानस'खायो, खाथिन्दो होननायनि सिगां थबस' होखाबायानो। जोंना बर'फोरनिया दानगोनलै होनबाबो ओरैनो थाबाय थायो, थारमाने थाङा आरो जाय सेल्फ कनफिडेन्स नांगौ जोंखौ, आत्मबिश्वास गैया। आं मानसि दाननांगौ होनना बुङाखै दे, मिथिगौना? दा जोंनाव बे आत्मबिश्वास गैया, जानाय नङा, बे बहा जानो, बे बोरै जानो, जोंनि साननायफ्रा खालि बेबायदि। नंगौ, जोंबो मोनसे समाव सानदोंमोन, जों मा सानदोंमोन, जों दि दा मबाइल लायो, बे मबाइलखौ जों मायाव नुजेनदोंमोन, जोङो गुवाहाटियाव थाङोब्ला एखनब्ला जोङो सिटि बासाव साफा सानै, एखनब्ला साफा सानै मानसि नुयोमोन, कट गाननानै टाइ गाननाय, मबाइल फिसा लानाय, सेलफन बिदि होननानै रिंटना बेबायदि लानानै जोङो रायज्लायनाय नुयोमोन। अब्लाथाय जों बिराद गोमोयोमोन, मा बुस्थुलै बियो, मबाइललै, मा मबाइललै, मबाइललै रायज्लायग्रा मबाइल फन, बा मा सलिद बुस्थु। अब्ला जों सानोमोन बे बुस्थुखौथ' जों खुनुदिन मोननाय नङा जिबनाव, बे जोनोमाव बे बेसादा जोंनिसिम सफैनो गोनांबा आरो जों खेबबासो जोनोम जानांगोन। जों बेखौनो सानदोंमोन, मालाबाबो जों बेखौ मोननाय नङा होननानै सानदोंमोन। नाथाय बे बुस्थुआ दा मा जाफैखो, रायज्लायनो रोङि मानसिनावबो दिनै बे मबाइल फना दङ। नाय फायखारिनावबो दङ, दाउ फायखारिनावबो दङ, सोरबा दाहोना थाग्रा, सोरबा रुवाथि थाग्रा, ABCD सिनायनो रोङि मानसिनावबो दा बे मबाइल फनानो दङ, जायखौ जोङो मालाबाबो मोननाय नङा होननानै सानदोंमोन। थिग बेबायदिनो नोंथांमोना जे सानफेराखै दा आंनि फिसाया डक्टर जागोन, आंनि फिसाया इन्जिनियार जागोन, आंनि फिसाया IAS अफिसार जागोन होननानै, बे जोंनि फिसाफ्रानो जागोन, बिसोरनो जानो हायो, जायनि खुनु माने गैया। मिथिबाय? असम्भब होननाय खुनु मोनसे बुस्थु गैया, जाथावैनाय बुस्थु गैया। जों सानदोंमोन मबाइलफोरखौ जों मालाबा बे जोनोमाव मोननाय नङा, बे मबाइलफोरा दिनै जोंनि बयनिबो आखाइ। नोंथांमोना साननो हागौ जोंनि नैबे फिसाफ्रा डक्टर जानो हाया, इन्जिनियार जानो हाया, IAS अफिसार जानो हाया, बिसोरनो जागोन, बिसोरनो जायो, बिसोरनि अनगायै गुबुन रावबो जाया। नाथाय जोंनि जोथोन लानायाल' थिग जानो नांगोन। अननायजों लोगोसे गथ'फोरनो जों गियानबो होनो हानांगोन, आरो गथ'फोरनो गियान होनो गोनांब्ला, गथ'खौ मोजां खालामनो गोनांबा अननाय आरो साजा होनाय बे मोननैबो बुस्थुआ एखे जानो नांगोन। दा ओंखायनो मा दानि गथ'फोरखौ जोंथ' गोदो जोंखौ बुजायबानो मोजां बुंबानो जों मानियोमोन। जोंखौ जुदि बुङोब्ला ओइ बाबु बेयाव थांनो हामानोलै जों थाङामोन। ओइ बाबु बेखौ जानो हामा,
जानो हामानानै जों जायामोन हामा नालाय हामा थांनो हामा जों थाङा जानो हामा जों जाया नाथाय दानि गथ'फोरखौ इसेबां गोदै रावजों जोङो खोथा मानिहोनो हाया दा ओंखायनो जोंनिया खाब्रांबो जानांगोन हायोबा लागायनोबो नांगौ मिथिबाय हायोबा लागायनोबो नांगौ दा गोदो रेडिअ'आव दोंसे मेथाइ फैयोमोन बे मेथाइखौ खोनासंनानैनो जोङो गोबां गियान मोन्दोंमोन बे मेथाइजोंनो जोङो गोबां बुजिनो सोलोंनो हादोंमोन माबायदि मेथाइमोन बियो रेडिअ'आव फैयोमोन दे दानि बे गथ'फ्राथ' मोनथिनाय नङा बुजिनाय नङा खोनाफेराखै दे फराय दे बाबु लेखा फराय दे लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला बिराद गोदै मेथाइ बिराद मोजां मोनोमोन जोङो मा होनना बुंदोङो लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला खोथायाथ' नंथारगौ ना लेखा फरा रोङाब्ला जाम्बा जला जाबोला थगाय जागोन सनाफोर गुबुनजों नोंसोर बे मेथाइखौ खोनासंनानैनो जोङो बुजिनो हादोंमोन बे मेथाइनि बाथ्राजोंनो जोङो गोबां सोलोंनो हादोंमोन नाथाय दानि गथ'फोरखौ बेबायदि गोदै गोदै रावजों बेबायदि गोदै गोदै देंखोजों बुजिहोनो हाया बुजायनो हाया ओंखायनो मा होनदोङो दा नैबे मेथाइनि देंखोखौबो सोलायनानै रोजाबो जाहैबाय मिथिगौ ना गोदोथ' रोजाबबाय बिराद गोदै जों बिराद मोजां मोनोमोन उन्दुलांलायोमोन आरो मेथाइ खोनासंनायनो नाथाय दानि गथ'फ्रा दा माबायदि मेथाइ ना बन्द' खालामबाय साथावाबो माथावाबो ओंखायनो मा होनदोङो बे गथ'फ्रा माखौ मोजां मोनो जोङो गोदै गोदै रावजों बुजायनायखौबो मोजां मोना बेखौ मानियाबो माखौ मोजां मोनो दम होनांगौ बुनांगौ आंनावथ' लागायनायसो लागायैखायनो आंबो बिराद गियो जायगायाव सेंग्राफ्रा है आसोलखौ फैदेरो होननानैथ' खारखायो मिथिबायना दा ओंखायनो बे मेथाइखौबो माबायदि खनोनो गोदोथ' खनबाय जोङो दे फराय दे बाबु लेखा फराय दे लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला दाना बे मेथाइखौ माबोरै खनदों जाहैबाय दे फराय दे बाबु लेखा फराय दे याव लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन ओरै खोनांगौ आरोखि दानि दम सुनांगौ बेबायदिसो मोजां मोनो जाहैबाय दा ओंखायनो जोंनि फिसाफोरखौ जोङो लागायनो नांगौ सम सम मिथिबाय सोरबा गाज्रि ज' दङब्ला बै लामा खनायाव ज' लोगो नांनानै बेवहाय बियार लोंग्रा दङब्ला सिगारेट सोबबाय थाग्रा दङब्ला सानफ्रामबो गान्जा सोबग्रा दङब्ला हम आरो गोदोनायाव गाखोखानानै दोन मिथिबाय थांनाय मास मोनसे सिगां मा जादों जोंनि जायगायाव जोंहाबो बेबायदि मोनसे माबा दं सेन्टार दङ बे सेन्टाराव जोङो ज' जिरायनानै दंमोन सोरबा सोरबा मास्टारफोरबो दं प्रफेसारफोर दङ सोरबा सोरबा एसे बैसोगोरा जोंनि ओनसोलनि बुद्धिजिबिफोरबो दङ जोंनियावबो नोंसिना दा बे सिजुसायाव थाङोना जोंनियावबो ओजोंहाय थांग्रा दं भुटानाव नामलां होननाय बे भुटानाव बे सेंग्रा गथ'फ्रा थांबाय थायो जोङो एसे बेलासि जिरायना दं मोना बे टाइमाव मा सोरबा बिफाजों फिसाजोजों इभिनिं वाक खालामदों सोरबा फिसालाजों बिमाजों इभिनिं वाक खालामदों लामा जाबाय साथाम गथ'फोर बैसोर बायदिल' बै मबाइल लाबाय थानाय बायदिल' बै मबाइला देखायना दोन नोंनिया बिसोरनिफ्राय एसे देरसिनबो दं आरोखि सा खैजानिफ्राय बाइक सालायबोबाय थादों साथाम गाखोनानै हख्राव होसिख्राव बाइक सालायबोदों ओरैबायदि होसिख्रावदों ओरैबायदि बाथ्रा बुंलांबाय जेन'बा
बेयो मोनसे हाग्रा बारिसो आरो बेवहाय जेसेबां मानसिफोर दं बिसोर मानसिना माफा माफा जुनारसो ओरैबायदि सोदोब बाहायनानै होख्रावलांबाय। दानियाथ' मा खालामनो आं थाबाथ' बिदिया सोलिया गारियाव गाखोबाय सिगुनाव गाखोदो गारियाव सयजनसो सेंग्राफोरखौ लानानै होसोबाय होसो थांनानै दसे गोजा माने 1.5 किल'मिटारसो थांनानै मोनहैबाय लामायाव जों ओरै होथेहैबाय लामायाव होथेनाय लोगो लोगो आंनि खाथियाव जिरायनाया हमब्लेट ओंखारनानै थांना थां होबाय आंथ' ओंखारथ'वाखैमोन बाराद्राय जागोनलै होननानैसो ओंखारदोंमोन आङो दानिया आंखौ नुनाय लोगो लोगो बुजाग्राया मा जाबाय फैजा गारा नोंखौबो फै आं बुवाखैलायबाय नोंखौबो गारा जाबाय हा मा गारा दै होमबालाय आंबोलाय मानो नायबावनो होननानै फिंगा बानानै खेलेदों बिटियाव जगासिनो लांदा मिथिबाय अखानायै दावराव मा जाखो बिसोरखौथ' रावखौबो सिनायला आंखौ सिनायबाय फैलाया बुना हरदों नोंनो जाहैबाय गामिनि मानसिफ्रा फैलाया मानो बुना हरनाय जाहैबाय जोंनानो फुल जादोंमोन ओरै जाबाय होमबासो फुलखौ बुजिनानै मोनबाय अब्ला साजा होनांगोना होनाङा दे नोंना एसे दामनोबो नांगौ दासो आं दहाय बुंबाय दे जोंनिया माबा मोनसे बिनानै मोनाबा लेखा फरायला स्कुलाव थांला फरिखा लिरला होनना बुङो जाय गथ'आ बेबायदि बुंदों जुदि बुङोब्ला आङो मबाइल मोनाबा स्कुलाव थांला मबाइल मोनाबा फरिखा लिरला होनबा बुं बिमा बिफाया मा लुबैया मोजाङै फरायनानै एबार एम ए एग्जामाव जुदि 90% लाखियाबा नोंनि आथिंखौ बुफायगोन नायनि माबायदि फरिखा लिरा बियो बिमा बिफाया बुंसै सोर गथ' बियो नाथाय जोंनिया हाबा मानो बिदि होनोलाय होगोन जानो बिदिनो आंहाबो दङ फिसाला देरबाय आंनिया बिए पास जालांबाय आंनि फिसालाखौबो आं होनदोंमोन मेट्रिक फाइनाल जोबखांनानै मेट्रिकनि रिजाल्ट होखांनानै आंनाव मबाइल बिदोंमोन मालाबाबो मबाइल मोना आरो खुनुदिन फां फुं जानो मोना बरमायाव फरायनो थांदोंमोन कलेजाव बे जायगानि मानसिफ्रा आंखौ बयबो सिनायखाजोबो मबाइलनि खोथायाथ' बाद दोन जुदि माबा मोनसे सोदोब खोनायोब्लानो नोंखौ न'आव लाबोनानै दानफानानै उसुं गुदियाव फबना दोनगोन आरो मानसिफ्रा सोङोब्ला बुंगोन दाख्लै कर'नायाव थैबायलै होननानै कर'ना जानायाव सोरखौ लेंबाय थानो उसुबिदायाव फबना दोनबाय नोंना नङा बेनो दा ओंखायनो जोङो गथ'फोरखौ मोजां खालामनो गोनांब्ला मोजां जुदि खालामनांगौब्ला जोंनि नैबे सासनाबो थानांगोन खालि अननायजोंल' जानाय नङा